everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. दिनैहाय जोङो नै फैलायबाय अबेबा मोनसे जायगायाव थांनो ओमफ्राय जुदि नोंथांमोना जों दिनै अबाव थांगोन मा खालामगोन नायनो इच्छा दङबा आरो आंनि भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थादो। नै जों ओंखारबाय ससे मा मोनखो जोङो दा फाटगाव बारबाय जोङो ओमफ्राय बिथाङा गानदामनो 90s ना नोंनि माबा रेप सं फेन नालाय ओंखायनो मा एसेग्राब मथिनुखाखौलाय आसलियावहाय मथियानो नङा ओमफ्राय गिबियाव जे मथिनोबा सुगाव मोनबाय ना सुगाव बारबोबाय जोङो नै थांगासिनो खोन्थाथ'वा दे आं दानो जों अबाव थांदों लास्टसिम नायबासो मिथिगोन। जोङो नै माने आं खोन्थानोसै नोंथांमोननो जों अबाव दंफैयो माने रायमनायाव दंफैयो जोङो दिदोमनि लोगोनि हाबा आरो हिन्जाव गोदाना दिदोमनि लोगो ओमफ्राय दा जोङो इभिनिं डिउटि ना बेना ओंखायनो जों थाबनो फैबाय फुङावनो ओमफ्राय हाबायाव थांथ'वासै बे रायमना बै नेसनेल पार्क दङ जे बेवहाय दसे ओरैनो फट' लानो होननानै बेरायफैदों आरो जों सिङावथ' हाबथ'ला मालाबा हाबफैनोसै ओमफ्राय बिदिनो भिडिअ लाबाय फट' लाबाय नै जों ओमफ्राय दा दसे थानानै हाबायाव थांसै आरो दे जोङो नै बै रायमनानि गेट ना रायमना नेसनेल पार्क बेनि गेटआवहाय बिदिनो फट' लाबाय भिडिअ लाबाय ओमफ्राय जोङो फैखाबाय नालाय ओमफ्राय ओंखामबो उखैथ'वाखै ओमफ्राय माने 10:30 जाबाय आरो टाइमा ओमफ्राय फैखाबाय होननानै औ दानबो मोनजाखानाय नङा हिन्जाव गोदान लागो फैयोना बिसोरो दं जानांगौ ओंखायनो जोङो फैखाबाय होननानै नैथिं फैबाय मा होनदोंमोनलाय औ संकस दै ना मा पिकनिक स्पटनो बेखौ दसे नायलांसै आरो जोङो दा नोंथांमोनाबो नायलांफादों जोंजोंहाय। रायमना नेसनेल पार्क बे गेटनिफ्राय सोनाबजों फैनाय मोनसे सिदा लामा दं आरो बेथिंनो फैबाय थाबानो बे दैखौ मोनो आरो आंबो फार्स्ट टाइम फैदों दा जुदि सोरबाफोर नोंथांमोना नुवाखैबा नायनानै लादो बेनो नै संकस दै होनदों ओमफ्राय बेयाव पिकनिकबो जानो हायो आरो बै गेजेरखिनियाव दै दं आरो दा जों बेखौनो एसे नायबाय आरो नायनानै फैबाय आरो हाबायावहाय जोङो दैखौ नायहैबाय ओमफ्राय डाइरेक्ट फैबाय आरो जोङो हाबाथिलियाव सफैबाय नै बेनो रुइनाव वेट्स रेन्जिल' बेनो आरो रायमनानि खाथियावनो जायो जायगाया थांसै औ थांसै दाबसे दङ उखिगुरियाव दङ हाग्राजों जों बरायनो नागिरदों बेनिखायनो बे समखौ रुष्ण बन्दुनो आर'नाइजों बरायनो थाखाय गोजोन्थों।
देंखोजों खोनासंबाय थाथावथाव बाट जोङो थाबाय थानो हाया ओंखायनो जोङो ओंखाम जानो फैबाय नै ओमफ्राय थांफिननांगौ नालाय जोंहा लामा गोजान ओंखायनो ओंखाम जाबाय एसे थाब थांनोसै होननानै ओंखाम जानानै जोङो नै फैफिनबाय आरो Lama kali. जोङो जाखांफैबाय नै ओमफ्राय एसे बेरायलाबायबाय नुफेरै जायगा नुबाय फैनानै बिराद मोजां मोनफैदों ग्रिनारि जेरावबो गय बागान ओमफ्राय माने गोरान गैया आरो जायगाफोरा मोजां जोबोद मोजां मोनफैदों फैनानै दा जाबाय नोंथांमोना आं बांद्राय देखायबाय थायासै एसे अखुद मोननायानो दाबो खारा आंना पाब्लिक नुबाथाय बोरैबा एसे अखुद मोनो आङो रायलायनो हाया बिदि जायो दा जिखुनु आङो एसेल' देखायबाय हाबाखौ ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो आं बेयाव दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय बाय होनदो